नोंगौ लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव मोजांखौनो नुदों थार बाथ्राखौनो नुदों मानोना आंबो भाइरेल जानो लुबैबाय मानो भाइरेल जानो लुबैदों होनना बुङोबा नोंथांमोना मिथिखागौ भाइरेल जायोबा मानसिया फेमास जायो बयजोंबो मिथिजायो ओमफ्राय नाम खरासो जासिनो मानसिफ्रा जेनेबा भाइरेला खेबसेसो जागोन ना भाइरेला नङा होमबा खेबसे भाइरेल जाबानो माने सारा दुनियायाव बयजोंबो मिथिजागोन दिनै बर'नि गेजेराव मोनसे इउटुब चेनेलफोर दङ बै इउटुब चेनेलाव आपल'ड खालामजागोन फेसबुक पेजफ्राव शेयार खालामजागोन नङा होमबा बिनिफ्राय मा जाबाय सारा आसामाव एबा माने बे माने इउटुबा सोरनो बेसेबां दैथायहरो बे सारा बुहुमावनो फेमास जागोन नङा होमबा ओंखायनो मानसि मा आंबो दा भाइरेल जानो लुबैबाय आरो ओंखायनो आं बे भिडिअखौ लाना फैदों माबोरै जाना आं भाइरेल जागोन आं बेनि बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव माने थख' खिथानो फैदों नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडबा नायबानो जाबाय आरो भाइरेला जाहैबाय मा मोनसे कमनसो लोगोफोर भाइरेल सोदोबा बे भाइरेला जाहैबाय मोनसे कमन मोनसे सोदोब जाबाय दा आथिखालावहाय मानोना भाइरेल जानो थाखाय माने समानो नाङा दा माने दसे समनि गेजेरावनो मानसिया भाइरेल जानो हायो बा भाइरेल जाबाय माने रिउमार जाबाय नङा होमबा रिउमार जाबाय बयजोंबो मिन्थिजाजोब्बाय उमुगा बिदिनो भाइरेल जादों नै उमुगनि भाइरेल भिडिअ'आनो उमुगनि भाइरेल गासिबो सार्च खालामो इउटुबाव भाइरेल भिडिअ उमुगनि माने उमुगनि भाइरेल भिडिअ बिदि बुबानोथ' इउटुबफ्राव नोङो गुलाय भिडिअ फैगोन नङा होमबा फेसबुकफ्राव फैगोन आरो ना स' नोंगौ खोमा मानसिफ्रा नाथाय बे भाइरेल भिडिअ जे जानो लुबैदों बे भाइरेल भिडिअ जानाया आं भाइरेल जानो लुबैदों आं भाइरेल जानोसै आंबो भाइरेल जानोसै होननानै आं दिनै मानि थाखाय भिडिअखौ बानायनो दोनथ'दों नोंथांमोना हमनो हादोंबो जानांगौ आरो सोरबा सानदोंबो जानांगौ आंखौ बे बिटिआर एम्फौआ भाइरेल जानोसै होननानै सोरबाया आंखौ साननो हागौ नाथाय आं आंनि बाथ्राखौ बुङाखै लोगोफोरा जायफोर मानसिफ्रा भाइरेल जायो आंबो एसे मानसिखौसो बुंदों माने आंबो भाइरेल जानोसै होननानै भाइरेल भिडिअ मालाबा लाना फैयोना जेनेबा मोनसे समाव फैदोंमोन दा रिसमा बसुमतारी होननाय बिथाङाथ' सासे नार्स मावो होननाय आं मिथिनो मोन्दों बिनि फेसबुक पेजनिफ्राय ओमफ्राय बिनि मोनसे समाव भाइरेल भिडिअ ओंखारबाय दा बिनि भाइरेल भिडिअआ आंनि लोगोफोरनाव दङ लोगोफोरनिफ्राय आं भिडिअखौ नुबाय नाथाय लोगोफ्रा आंनि भिडिअखौ हरा बिसोरो नोङो इउटुबावसो होगोन बे नङाबा दिगदार जागोन होननानै बिसोरो आंनि भिडिअखौ होआ फुल भिडिअ ओमफ्राय दा बेनो नङा जेन'बा बिदिनो गोबां मानसिफोर दङ भाइरेल स' भाइरेलखौ खालामो सोर दाना नङा होमबा भाइरेलखौ खालामो सोर दाना जायफोरनाखि भाइरेल भिडिअ खालामो बेफोरा बिनि थाखाय क्राइम दंना गैया बेहा दायनिगिरि जागोन ना जाया जोङो बेखौ मिथिनांगोन जेन'बा सापज हमना लादो गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्ड थायोबासो बांसिन भाइरेल जायोना बिसोरो सिक्रेट माबा मोनसे जाबाय बेनि उनाव गाव गावनि प्रुफनि थाखाय बिसोर भिडिअ खेबना लाबाय नों आंखौ गारोबा आं बेखौ भाइरेल खालामगोन नों आंखौ नागारोबा आं बे भिडिअखौ भाइरेल खालामनानै होगोन स' बेबायदि होननानै बिसोर खेबना लाबाय मालाबानि समाव हथात माबा मोनसे फिसा नंखाय दायावनो नांलाय नांसि जालायबाय बेनिफ्राय नै जाय गारजादों बियो दाना भिडिअखौ आपल'ड खालामनानै होबाय भाइरेल जाबाय दा बेनो उनाव मानसिखौ मा खालामसै फेमाससो खालामो ओंखायनो आजिखालि मानसिफ्रा भाइरेल जानायखौ जेबो साना नाथाय नोंसोर जानो हागौ नोंसोरसो जेबो साना नोंसोरनि थाखायसो बे जेबो नङा भाइरेल सोदोबा नाथाय नोंनि बिफानि थाखाय नोंनि बिमानि थाखाय नोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंसोरनि जाथि खुरमानि थाखाय आरो नोंनि गामिनि थाखाय बे बिराद मोनसे सेन्सिटिभ गोसोआव नांथाव बे बाथ्रा समाजाव जाय थायो जायहा समाजजों इनभल्भ दङ बिसोरो बेखौ मिथियो ओंखायनो गोरलैयै मालाबाबो भाइरेल जानो साननाय आंबो भाइरेल जानोसै आंबो भाइरेल जागोन बिदि जागोन होननानै नोंसोरो भाइरेल जानायनि माने लबावनो नङा होमबा दिनै नोंसोरो बिराद माने बिभिन्न टाइपनि रिल बानायो ओमफ्राय बे एसे उसुबिदा जायो आरोना रिला नोंसोरो बानाय जायो जेनेबा नों गानोसै इदि खालामना होयो ना मानो नों दा आजिखालि मानोना रिल बानाय बिनि अट'मेटिक फैसा मोनो थिगैनो बेखौ आं बुंदों नाथाय माखासे नोंनि गाननाय नोंनि जोमनाय बेखौ लानानै नोङो मानोना ड्रेसफोरखौ बिदि गाननानै रिल बानायोबा एसे उसुबिदा नुयो जे बुस्थुखौ बांद्राय अफार दिन्थिनाङा बे बुस्थुखौ नोङो अफार दिन्थिनानै जुदि मानसिखौ माबा मोनसे माबायाव लाबोयोबा बेयावनोथ' प्रब्लेम जायो भाइरेला बेबोथ' जायोना
नोङो नोंनि गासैबो देहानि अंगखौनो नोङो जुदि दिन्थिनानै जुदि भिउनि थाखायल' नोङो बेस खालामनानै बेबायदि खामानिखौ मावोबा मा जागोन जोंहा? ओंखायनो आं नोंसोरखौ बुंगोन, नोंहा प्रेस्टिजनि बाथ्रा गैया जानो हागौ, नोंहा नोंनि मान आरो सन्माननि बाथ्रा गैया जानो हागौ, नाथाय नोंनि न'खराव थानाय बिमा बिफा, नोंनि बिदा फंबाय, नोंनि जाथि खुरमा आरो नोंनि गामिया मान सन्मान दङ। बेनिखायनो आं नोंसोरनाव बुंदों, बे भाइराल सोदोबखौ माने गले गले लानो नाङा, मानोना आरो गावखौ बेबायदि भाइराल खालामनो साननो नाङा। भाइराल खालामोबा मोजां डेन्सार जानानै भाइराल जा, नङा होमबा? मोजां सिंगार जानानै भाइराल जा, मोजां माने जेनेबा खन्थाइ आवरायगिरि हिसाबै भाइराल जा, माबा मोनसे मोजांनि थाखायसो भाइराल जा, गाज्रिनि थाखाय भाइराल नङा। मोजां मोनसे टपिक लाबोनानै भिडिअ खालाम, बेबोथ' नों भाइराल जागोन ना। ओंखायनो आं नोंसोरखौ आंनि गोरबोनिफ्राय खावलायदों, गावखौनो नोंसोर भाइराल जाजानो लुबैनानै भाइराल खालामनो लानाय, बा गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्डजों रिलेसनशिप जानानै उनाव जेब्लानाखि ब्रेकआप जागोन बेनि उनाव नोंसोर भाइराल खालामनाय, बे मानसिनि आखु नङा। नोंसोरो दानि समखौल' साननो नाङा, फिउचारखौ सानसेब्लाबो नोंसोर जे मावदों फिउचारनि थाखाय माव, जे सानदों फिउचारनि थाखाय साननानै खामानिफोरखौ माव। मानोना नों जेरैखि दा फरायगासिनो दङ, नों दा जिखिनि खामायगासिनो दङ, बे गासैबो नोंनि फिउचारनि थाखाय। नोंहा माखासे फिउचार प्लेनिंफोर दं, प्लेन आरो पलिसिफोर दङ, बेखौ एचिभमेन्ट खालामनो थाखायसो दिनै नोंसोरो दा खस्थ' खालामबाय थानाया बेनो। स' बेनिखायनो भाइराल जानोबा मोजांनि थाखाय जा, मोजां सिंगार, मोजां डेन्सार, मोजां प्लेयार, मोजां बिदिनो पएम रिसाइटेसन बा पएम राइटार बा बायदि बायदि आरोना, बे आयदानि सायाव भाइराल जा। नाथाय नंखायबाथाय नोंनि देहानि अंगफोरखौ लानानै भाइराल जानायनिफ्राय गोजानाव था। आं बेखौ आंनि धोरोमनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव आं खावलायबाय। ओंखायनो आं कन्टेक्टखौ लाबोदों कि आंबो भाइराल जानोसै होननाय, आंबो भाइराल जानोसै होननाय आं भिडिअखौ लाना फैनो गोनांथियाव बेनो। स' आं बेसेखिनियावनो दिनै भिडिअखौ दोनथ' सानबाय। लोगोफोर, नोंथांमोना माबायदि मोनदों आंनि भिडिअनि सायावहाय, नोंथांमोनहा नोंथांमोननि गोसोनि मोन्दांथिफोरखौ शेयार खालामनो हागोन कमेन्टआव लिरनानै। स' आं बेखिनि बाथ्राखौ बुंनाय जाबाय लोगोफोर। थेंक इउ।